businessman. Dipok! Yes! नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि हेलौ लोगोफोर गासैनिसिम आंनि चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थाफिनलायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जादों फैलानि भाइराल स' फैलाखौथ' गासिबो सिनायखायो नोंथांमोना स' फैलानि भाइरालानो दिनै फैला मेन्देलाखौथ' नोंथांमोना सिनायखायो स' बिथांमोना माने सर्ट भिडिअ मोनसे हेंगारना होदों आरोना माने फैलानि चेनेलाव गावनि चेनेलाव स' बिराद मोजां जादों सर्ट मुभिखौ नुनानै स' फुल मुभिखौ नुगोन नोंथांमोना फैलाया जेब्ला फुल मुभि होयो स' आंथ' बिराद एक्साइटेड आरोना नायनो नोंथांमोना अलरेडि सर्ट भिडिअखौ नायखाबाय जानांगौ बिराद मोजां जागोन बायदि मोन्दों आंबो थ' जों नेनोसै माला ओंखारो थ' बेनोमोन आरोना फैलानि भाइराल होनना बुंनाय भिडिअआ बिराद मोजां जागोन बायदि मोन्दों आङो माला ओंखारो थाब ओंखारबाथ' मोजां जासिगौमोन नुसिगौमोन जोङो भिडिअफोरखौ बर' सावथुननि गोबां आर्टिस्ट दङ आरोना मोजां मोजां सिनाय जानाय जोंहा जेरै दाब्ला फैला मेन्देला गासैखौबो नुनो मोनगोन फेमास एक्ट्रेस बर'नि फैफिनदो गोबावनि उनाव फैला मेन्देलाया माने कमेडियान एक्टर बिराद मोजां नाङो बिथांमोननि मुभिफोरखौ नायनानै स' नोंथांमोना एक्साइटेड दंना गैया फिल्मखौ नायनो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आंथ' बिराद एक्साइटेड आरोना नायनो लुगैथारबाय मा जायो नायनोसै जोङो बिराद मोजां जागोन बायदिबो मोनो बर'नि थ' सोरबा चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होदो गोबां भिडिअ बिदिनो आपडेट भिडिअ माबा माबि नुनो मोनगोन नोंथांमोना गोदानबा साबसक्राइब खालामना दं होननानै थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै थेंक इउ